दजिबाथि बर' थुनलाइ आफादनि दिनै जोबथा सान सानथामनि हाबाफारिजों बे माने बोसोरसालियाव जथुम्माखौ खुंदोंमोन दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव जोंहा दिनै माने हारिमु हान्जा सुरनाय गुबुन गुबुन रावारिफोरनि हारिमु हान्जा सुरनाय बे हारिमु हान्जा सुरनायाव जोङो दिनै खुब मोजाङै गुबुन गुबुन माने जोंनि बड' ग्रुपनि बड' मुलियाव जायफोर माने जोंनि हारिमाहारिफोर दङ बिथांमोनखौ जों लेंहरदों बिथांमोना गावसिनि हारिमुखौ दिन्थिफैदों जोंनि हारिमुजों बिथांमोननि हारिमुजों जों गोरोबलायो आरो बे समाव जोंनि बाहागि खुरमा हिसाबै जोङो भुटाननिफ्रायबो भुटाननि माने हारिमु हान्जाखौ लेंहरदों इन्ड' माने भुटान जा फेन्सिं ससाइटि दङ बेनिफ्राय जों लेंहरदों बिथांमोना फैदों बाहागो लादों बेनो जोंनि थाखाय माने दिनैनि थाखाय माने मोजां लक्षण होननानै जों बुंनो हायो जोंनि माने गेवलां मेलाया जोंहा 12थानिफ्राय जों 7 बाजिनिफ्राय जागोन बेवहाय माने आसामनि चिफ मिनिस्टार डायनामिक चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैनो गोनांमोन नाथाय बिथाङा मोनसे हाबानि थाखाय फैनो हायाखिसै बेखायनो बिथाङा गावनि माने रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै थान्दै हिसाबै मन्त्रि जयन्तमल बरुवाखौ दैथायहरदों बिथाङा फैगासिनो दङ जिहेतु जागायजेननायनिफ्राय दिनै जोबजासिमाव माबायदि नोंथांमोना दा बिराद मोजाङै जागोन दिनै बिराद मोजाङै जों जाफुंहोनो हागोन होनना जों मिजिंथिदों